हेलो लोगोफोर आंनि गोसो गोरबोजों नोंसोरखौ फिन खेबसेबाव खुलुमहरनायजों लोगोसे बरायहरनाय थाबावबाय। जोंहा दिनै माइ हागासिनो दं, बेखौ नायनो थांगासिनो दं। आंनि फिसालाबो नै माइ बारि सफैबाय। नायदो, माइआ नै आगोलनि भिडिअखौ नायनो हागोन। बे जायगायावनो फैबाय आङो। मोनजोबथारबाय, मोननानै बारासो जानोसैमोन लोगोफोर। माइखौ हागासिनो दं, बेसेबां लायो दायो नोंसिनाव सोंनानै खोन्थागोन आं दे। नै फिसाला ना गुमा हमदों। दादा बीघा की हिसाब खाते कत? एक बीघा किमान कय पाल्ला? हो 10 पाल्ला। बिराद मोजां हायो माइखौ, हाबाय थाग्रा नालाय बिराद एक्सपार्ट जाबाय। नै खानायफ्राबो बिराद मोजां खादों। नै माइआ रनजित माइ जोंनिया। नै फिथाइया बेबायदि जानो जोंनिया, नायदो। हेल' लोगोफोर, माइखौ हाखांजोब्बाय। नै रोगानांगौआसो गोजान जायो। हाखांजोब्बाय, लामायानो बिराद खस्थ', बाननानैसो रोगानांगौ। बिराद अजनलै ना? मेरला अजन दंलै लोगोफोर। फिथाइबो जादों नालाय एसे। मोनसे सुबाय, मोनसे गोजौथिंसो थाहैबाय। अजन दङ, फारलासेयाथ' जाखागोन आरामसे। नै बानना लांबाय बियो। दाउ अजनलै लागायबाय। बजासे नैबे बजासे बजानै सुजामसां 300 मिटार गोजानाव लांनांगौ मामोन नङालै। वा गोजौआवबो दैखावदो। मोजांलै आल्ला। Labat. नायदो लोगोफोर, बेसे गोजाननिफ्राय लाबोनांगौ। फैजोब्बाय नुबायना? नै गोलोमफुजोबबाय नायदो। सेस ओरैबायदि रोगाफैनांगौ नुबायना? हेल' लोगोफोर, माइखौ जों ट्रेक्टराव दिखोबाय। नायदो, नै मोनालायबायसो। नै ओरै रोगानायाबो जोबाखै, गोजान नालाय मोनालायसिगोनसो लोगोफोर। फुंनिफ्राय रोगाबाय। नै रोगागासिनो दं, ओरैजाय लाना फैगासिनो दं। नुबायना लोगोफोर, बिराद बुरजा दंबावो माइआ दाबो। लोगोफोर, मैया लाबोनाय माइखौ मारा होबाय।
होखांबाय लोगोफोर दानिया नै फोथाराव फोरानफैबाय गगासिनो दं। 3 बिगानि माइ बेवहाय 6 दिन 7 दिन फोरानो बिनिफ्राय न'आव लांसै दुलियाव सोहैनोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो आंनि ध्रुबजित ब्लग चेनेलखौबो अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर।